আসলাম তারপরে অল্প মানে ভুল বুঝাবুঝির কারণে নাঙ্গলত গেছিলাম তারপরে আবার মানে বিজেপিতে চলে আসছি। একটা ভুল বুঝাবুঝির কারণে গেছি আর কি। যাই হোক না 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 পয়সা টয়সার ব্যাপারে না, আমি একটা ভুল বুঝাবুঝির কারণে আমি গেছি। আজই বিজেপিতে আইছি। না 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 এটুকেও কইলেও না না যাবো। এই যে সব মিলে আছে আইসি তো সব। क'क्राझार वार्ड नम्बर 1 निफ्राय गासै 37-35 जन जइन जाफैफिनदों। बिथांमोना जोंनिनो दोलोनि मानसिमोन। बिथांमोनखौ माखासे प्रल'भन आरो थगायनानै लांनानै थांनाय 21 तारिख खालि सार्वजनिक दुर्गा मन्दिर जिथु माने बे बेबिलेननि एसे बारनानै दङ बे जायगायाव बिथांमोनखौ थगायनानै लांनानै जइन जाहैदोंमोन। दा बिसोरो फिन राजिब सारखौ मोजां मोननानै बिजेपि दोलोखौ मोजां मोननानै बिथांमोना गिदिंनानै फैफिनबाय। बिथांमोना दुखु फोरमायदों थगायनानै लांनो नाङामोन बिथांमोनखौ माखासे प्रल'भन होनानै लांनाय जादोंमोन। बेखौ जाफुंनाय जानाय नंखाया। जिहेतु आरो फिन बेबायदिनो जाबाय थागोन नामा नोंथाङा मा फोरमायगोन? बे मोनसे सन्देह मोनसे फैदों जिहेतु। दा जोङो माखासे बिसोरो खुब साधारन मानसि बिथांमोनहा फिसा फिसा खामानि मावनानै सोलिग्रा न'खरनि मानसिफोर। दा साफा सानैया जायो बे स्वाभाबिक, आं जायाखौ बुंनो थाङा। जागोन साफा सानैया जालायबाय थागोन। जोंनि बिजेपिनि बेलायावबो जागोन, बिपिएफनि बेलायावबो जागोन, इउपिपिएलनि बेलायावबो जागोन। थेवब्लाबो बिथांमोना फ्राय जोंजोंनो बांसिन दंजोबखायो आरो बिथांमोनखौ गोथौयै जोङो बुजायनानै होबाय। जोंनि सरकारा माबायदिसिम खामानि मावनो आखायाव लादों आरो माबायदिसिम रायजो राजानि थाखाय खामानि मावदों बेखौ आं गुवारैनो बेखेवना होबाय। बिथांमोना बुजिदों, फिन थांफिनला होननानै बे खोथा होनाय बायदिबो खालामदों। साबैसेसो जइन जाखो? गासै 37। औ साबैसे थांदोंमोन? थांनाया बिसोर 35आनो थांदोंमोन। बिसोर फैफिनजोब्बाय। बिसोरो स्पेसिफिक मोनसे बुथनिफ्राय थांनाय जादोंमोन 147। रांनि बिदि लब दिन्थिनाय बिदि जायो ना? दाथ' खोनानो मोन्दों मिटिङाव थाङोबा गरफा गरनै हरो। दा माखासे एसे गोरिब थाखोनि मानसिफ्रा उफाय गैयैयावबो थांनाय जायो, सोरबा सोरबा मिटिं नायनो थांनाय जायो। बावनो नोङो पार्टियाव हाबनो गोसो गैयाबाबो बाव नोङो माला थफि गानहोनाय जायो। बेफोरो दानि माबायाव जों नुबाय थानो मोन्दों। आपकामिं दासिमाव नुबाय थादों। साखाफारा होननानै सानो दाथ' जोङो मेन जोंनि माबाया लयख'आ जोङो आधार कास्टनि भटआथ' जोंजों दंखायो। आल्टिमेटलि जों गैथ्राबाबो 60% भटआ जोंजों दंखायो। दा बाव जोंनि डेम'ग्राफिखौबो नायनांगोन जोङो। डेम'ग्राफिकआ बनरगाव समस्ति हिसाबै गासै 56,000 भटार्स दं। आउट अफ 56,000 28,000 बर' भटार्स, ओमफ्राय 20,000 माने नन भटार्स आरो। दा बाव जोङो बर' भटारखौ जोङो बांसिन गोसो होदों। जों दिनैनि थारिखआव जोङो गैयाब्लाबो जोङो 13,000 बर' भटार्सखौ जोङो आखायाव लाबोनो हाबाय। मोजां मोजां दैदेनगिरिफोरबो जोङो माखासे मोनबोबाय मोननैबो दोलोनिफ्रायनो। आरो बे अना बर' भटारनिफ्रायबो जोङो 60%खौ जोङो मोनगोना रोखा जाबाय। आरो मोनसेखौ आं बुंबावनांगोन, जोंनि बिजेपि दोलोखौ मोजां मोननानै राजिब सारखौ मोजां मोननानै माइन'रिटि मुस्लिम बिथांमोनाबो दिनै लोब लोब फैनायखौ आं नुनो मोन्दों। बिथांमोनाबो मोनसे प्रतिश्रुति होदों। जोंनि बनरगाव समस्तियाव गासै 5,000नि बारा माइन'रिटि भटार्स दं, माने मुस्लिम माइन'रिटि आरो। बिनि गेजेराव बिथांमोना होनदों जों गैयाब्लाबो 1700निफ्राय 2000 भटखौ नोंथांमोननो होगोन। बिथांमोना मोनसे प्रतिश्रुति होदों जोङो। बिपिएफआ गोहोम खोलैगोन नामा सिगांनि बायदि? आंथ' साना। बिपिएफआव आं दा बुंनो थांगोन, बिपिएफ हिसाबैथ' नोङो 3 नाम्बाराव दङ दा। जोंनि अन सार्भेयाव बिथांमोननि सार्भेयाव मा ओंखारो आं बेखौ आंहा बुंनांगौनि जेबो खोथा गैया। आंनि सार्भे मथेबा 3 नाम्बार पजिसनावसो दङ। बिथांमोनाथ' सानो माने बनरगाव समस्तिया देरहाखानाय होनना सानो बिपिएफनि थाखाय। बिपिएफआथ' बे बिसिनि भुल होननानै सानगोन आं बेखौ। बिथांमोना नोङो डेटाफोरखौ कालेक्ट खालामाखै जानो हागौ। दा सिगाङाव बिथांमोना देरहाबाय थादोंमोन। देरहानायनि खारना एकमात्र मोनसेल', राजिब ब्रह्म बिथां दंमोन। राजिब ब्रह्म बिथांनि जनप्रियताखौ नोंथांमोनाबो मिथिगौ। बे बिथांनि जनप्रियनि थाखायनो बिपिएफ दोलोआ देरहाबोबाय थादोंमोन। दा खिन्थु राजिब ब्रह्मआनो ओंखारबोबायबा आरो दा गोदान केन्डिडेटआथ' इसेबां जनप्रियता गैया आंनि मथेबा।